माइक्रोफाइनान्सआव लन लानाय आइजोफोरनि थाखाय मोनसे गिदिर रादाब। नोंथाङाबो जुदि माइक्रोफाइनान्सआव लन लादोंब्ला बे समाव लानानै फैदों मोनसे गोजोनथाव रादाब। नंगौ, रायजोनि आइजोफोरनो मोनसे गोजोनथाव रादाब होदों गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया। रायजोनि आइजोफोरनि माइक्रोफाइनान्सआव लानाय लनखौ सुख'नानै होबाय सरकारा। खमैबो 80,000 आइजोफोरनि लनखौ सुख'नानै होबाय होननानै बुंथिदों आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया। जाय आइजोफोरा माइक्रोफाइनान्सआव 20 निफ्राय 50,000 सिम लन लादोंमोन, बै आइजोफोरनि ऋणखौ सुख'नानै होबाय सरकारा। लनखौ सुख'नायनि फोरमानलाइ होनाय जागोन आरो बेनि उनाव बेंकनिफ्राय फिन लन लाफिननो हागोन। नंगौ, लन सुख'नायनि फोरमानलाइखौ दिन्थिनानै बेंकनिफ्राय फिन लन लानो हागोन आइजोफोरा। आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया 223 कौटि रां बाहायनानै गासै सा 78,046 आइजोफोरनि ऋणखौ सुख'नानै होबाय। माइक्रोफाइनान्सआव लन लानाय आइजोफोरनि थाखाय मोनसे गिदिर रादाब। नोंथाङाबो जुदि माइक्रोफाइनान्सआव लन लादोंब्ला बे समाव लानानै फैदों मोनसे गोजोनथाव रादाब। नंगौ, रायजोनि आइजोफोरनो मोनसे गोजोनथाव रादाब होदों गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया। रायजोनि आइजोफोरनि माइक्रोफाइनान्सआव लानाय लनखौ सुख'नानै होबाय सरकारा। खमैबो 80,000 आइजोफोरनि लनखौ सुख'नानै होबाय होननानै बुंथिदों आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया। जाय आइजोफोरा माइक्रोफाइनान्सआव 20 निफ्राय 50,000 सिम लन लादोंमोन, बै आइजोफोरनि ऋणखौ सुख'नानै होबाय सरकारा। लनखौ सुख'नायनि फोरमानलाइ होनाय जागोन आरो बेनि उनाव बेंकनिफ्राय फिन लन लाफिननो हागोन। नंगौ, लन सुख'नायनि फोरमानलाइखौ दिन्थिनानै बेंकनिफ्राय फिन लन लानो हागोन आइजोफोरा। आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया 223 कौटि रां बाहायनानै गासै सा 78,046 आइजोफोरनि ऋणखौ सुख'नानै होबाय।